खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दा फैदों टेकालालां राइस टेरेस बे जायगाया बिराद फेमास बालियाव माने हाजोआव स्टेप बाय स्टेप माइ गायनाय बेखौ नायनो गोबांथार टुरिस्टफ्रा फैयो बिनिफ्राय गावबाव प्रपार्टी गावबाव आलदा टिकेट लानांगौ आङो दा नैबे प्रपार्टीयाव फैदों सासेयाव टिकेटनि प्राइसा लादों इन्डोनेसिया 10,000 रुपिया हाबनायनि सिगां टिकेट लानांगौ बैहाय बिदिनो माने गुबुन जायगायाव गुबुन मोननै मोनथाम मोनब्रैसोआनो प्रपार्टी दंगोन माने गावबाव प्रपार्टी गावबाव टिकेट लानानै हाबनांगौ मोजांनो लामा बानायना होदों बेनिफ्राय थाबायनानै नायगिदिंनो हायो फट' बायदिसिना भिडिअ बानायनो हायो दा आङो नोंथांमोननो थाबायनोसै बेनिफ्राय देखायनोसै बे लामा गोजौआवहाय लामा सेर-सेराव गोबांथार रेस्टुरेन्टफोर दङ बेनिफ्राय रिजर्ट बायदिसिना बानायदों नै बेलाय सुइं खालामनो हायो हिउआ जरे पे खालामनानै गावबाव प्रपार्टीनि गावबाव दिनै बोथोरा मोजां नङाना सान्दुङा ओंखारलाय हाबलाय बे गासिबो रेस्टुरेन्ट जोब ओरै गोजौआव लामा सेराव बियो नालेंखर बिफां बिदिनो माइ गायनाय स्टेप बाय स्टेप आङो दा गोजौआव गाखोबोबाय बाहाय भिउ पइन्ट्स बानायनानै होदों सान्दुङा स्रां ओंखारबाय नै दा मोजां जाबाय मानसिफ्रा बाहाय थानानैनो फट' लायो बिराद फट' नुबायना दा माइया बांद्राय देरथ'वाखै दासो गायफिनदों बोसोराव खेबनै ना खेबथाम गायोथाय माइखौ बेलायनो माइया फिसासो बिराद गुवार ओरै थाबायलांनो हायो माने गोलोमफ्रुजोबलायलायो थाबायनांगौबा बे रिजर्ट बानायनानै दोनजोबदों बेहाय नुहुरबायना केमेराया जुम खालामजायाना मोजाङै नुवा सान्दुङा दासो ब्लां ओंखारथारदों बे लामा जोब मेन लामा बे न' नुहुरनाया सेर-सेराव दखान दंजोबो रेस्टुरेन्ट बार बिदिनो फैनानै बिराद फट' खेबजाफैयो आलदा प्रपार्टी आलदा हाबनाय ओंखारनाया फरेना आलदागोन माने खामायो मालिकफ्रा बिदिनो एन्ट्रि फि लानानै मालाय फट' खेबजागासिनो दङ दखान दंजोबो गोजौआव नोङो बियार दै कल्ड ड्रिंक बायनानै लोंनो हायो बेनिफ्राय हिउआ जरिबो दङ नै पे खालामनानैसो बानायनांगौ बे हिउआ जरियाबो बेलायनो बेसेबां लायोथाय जायगा बिदिनो दंजोबो हिउआ जरिया बाहायबो फानदों नै दै आरो कल्ड ड्रिंक लोंग्रा बेखौ फट' लानो थाखाय दोनदों फट' लायोबा माने फैसा होनांगौ जासिबाय थायो बियो बेलायनो आरो जासिबावोहाय बेबायदि फुल गायोबा बिराद समायना नुयोले बिलाइयानो ओरैबायदि समाय होयो कालारफुल नुथारोना नै रिलिंबो होदों हमथाग्रा औवानि दालां शाहरुख खान गुड सोर शाहरुख खानखौ सिनायजोबो मालयेशिया इन्डोनेसिया सोरबा हिन्दी मेथाइ बिराद खोनासङो बेनिफ्राय क्लियारसिन नुबाय नै साफानो गुड आङो दहाय
हिन्दीनि जेब्ला भिडिअ बानायदोंमोन ना अब्ला माने सैमाजों अरजानो होसोजादों सैमा माब्रैसो होसोखादों आंखौ लाकिलि माने अरनो मोनासै खुनुरुखुम खारै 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 गबाय आरो केमेरायावबो आङो रेकर्डिं खालामदोंमोन नोंथांमोनहा नायनो हागोन आंनि बे ट्राभेलिं आलफ्रेड चेनेलाव जि मोजां जाम्फै बानायनानै दैखौ रानना होयो मानिनांगोन नुवाखै माने मोनफ्रोमावबो दैखौ मोजाङै रानना होयो गोजौ गाहाय नायनानै फैखांबाय मालाय नै माइ गायफुनाय समाव नुनो मोननांगौमोन बिसोर माबायदि फुर्तियै माइखौ गायो जेब्ला बे माइया देरगोन आरो मोनहां जागोन अब्ला आरो माने समायनासिन नुबावगोन अक्ट'बर दानाव बिराद मोजां नुगोन बे जायगायाव फैयोबा अक्ट'बर दानाव सान्दुङा दसेनो ओंखारो दसेनो थ्रोब हाबबाय थायोलै दिनै बोथोरा बिराद गाज्रि अखा हाथ'थाराखैमोन दासान्दि बेनिफ्राय देखायहरजां भिउखौ बे माइफ्रा देरजोबबासो मोजां नुगोन बे माइ मोनहांनाय समाव साबसिन नुथारगोन गल्डेन कालार जायोबा बालियाव टेम्पारेचारा ओरैबायदि मोजां ना दुङाबो सुवाबो मेक्सिमाम टेम्पारेचारा 29-30 बेफोरबायदि जायो सानाव मोनायाव बिदिनो 20-21 गामि एरियायावथ' आरो खमसिनबावगोनदां 18-19 बेफोरबायदि जाहैगोन माने सि जोमनानैसो उन्दुखानांगौ एसे मोजांसिन नुदों नै सान्दुङा ओंखारफिनलायबायना हाबलाय ओंखारलायना yes Finish 20 big no good price no 20 yeah not 20 15 आङो नारेंखल बिदैखौ 15,000 आव बिदोंमोन लोंनो मानो होनबा बायह्रायाव 15,000निनो मोनोना नाथाय होआखै आरो 20,000 होनदों 15,000 okay 15 okay नै मोनलोंसिगोन 15,000 आव sweet one okay sweet yeah no sweet no money लोंजायो माने बांद्राय गोदैद्राय नङैबो नङा थिगानो आरो बबावबाथ' एकदम लाजाया गोबाब बोरैबा दै स्राव-स्रावसो जायो Is this a one way? Come we to the it's there if you go up to there you can go and walk around that way also like down no and then we come to down that and you can come back or you can use it that way also to the street to the exit yeah that side if you go no you can use it that side also but I didn't go थांफिननोसै आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबसै ओरैबायदि थाम्फै अरो ओरै मानलुबायमोन ना जालामोन आसा खालामबाय नोंथांमोनहा इन्जय खालामबाय होननानै अन्नानै भिडिअखौ शेयार खालामनानै होदो लाइकबो खालामदो आरो कमेन्टबो लिरदो सोरबा बे जायगाखौ सोरनिबा भिडिअफ्राव नुबायबो जानो हागौ इउटुबाव नङाबा फेसबुकाव सोरबा अलरेडि माने मिन्थिखासिगौ जायफ्रा माने फार्स्ट टाइम नुदों अन्नानै कमेन्ट लिरबानो जाबाय बेनिफ्राय देखायदो गुबुनफोरनोबो बेनिफ्राय नै बेयो रिजर्ट बेलाय नै बायबो माने फैनानै थाफैनो हायो होमबालाय भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय दे जय बर' हारिनि बिराद टुरिस्टफोर फैयो ना लामायाव बेबायदिनो बिराद दखान दङ दखान खि दखान बे राइस टेरेस फार्मखौनो नायनो फैयो